आं प्रियानि सिम साननानै चेष्टा खालामनो जोङो हास्टेव हापां सालायजामोन नंगौ 2018 बिसिव बिएड जेलेट पॉइंट होने फादर हास्टेव रह जाका तिप्रासार ng बिसिंगो आरो बरपुली एडवर्टाइजमेंट का तिप्रासार ng बिसिं गरीब खुंनी ताई मेरिट वाइज कैसे सिलेक्शन खाई फादर पॉइंट रहका इनका जागा सुन पुलिना लांपुन साजा तंगनी जोंनि जे 2 बोसोरनि थांनायनि फायनि जानायनि जत खरस ट्रेभेल वेलफेयार रेनाहिनि जों तो गरीब खुंनी बर बीपीएल फैमिली आबनानुगै जों एप्लिकेशन जमारुगै जों मेरिट बेस टिकिवै थांलायखा थांमोन उनाव बिसा कामकेन चलिखा बिसा याक थांमोन यागुला 2019 न ट्रेभेल वेलफेयार ने हते जों गासा साखलाय जाखाजे जिन ट्रेभेल वेलफेयार रांखरिखा नरक नसुं सालुकमालिया नंनि रां नरक रिसिदिनि आको खनावै जों बेलायनो वाना लायजा सिन स्टुडेन्ट रक जों तामखनि साइमेलिया हायबेनो जों वेस्ट बेंगल तंगन बागै कुन खलायमानलिया खायमेया बागै जों जखन तो एग्जाम पाइ जों तिरफ्रा हाव फायमेंल जों ट्रेभेल वेलफेयार डाइरेक्टर मिनिस्टार बाय गोबां मालायखा के बरक सावो नों पुलियाफोर सामानि के नों बागैसिनि रां बाजेट पाइखा बा रां करिखा जों चेष्टा खाय दंगो जों कैबिनेट सालाय दंगो नों रां नानि कि जों संगा डाइरेक्ट आफुर सार जों तो पुलियाफोर जरो हर के बाजेट खाय रह जाखाना रां बाकी करिं के अब बरक सावो पाइखांका दाबो चेष्टा खाय दंगो नों रिमा के बस सावो सागा सार जों तो करि हिनि सितलांजामनि रिमाया नै कि हाके जों वाइ केबां थांगै दिनि आखना हनै लाइसुमां borok senanyai tini kena paji nong samung sana hayang na bisa like tabu sung course pai si bisang tongpiu ka ko 2021 sing course pai thangka ke lo sung tabu sini ti risho ti pramata family ya golo joklo hastu ipip ti rok ni je board chairman ya golo sung thangi malai men pore sung apro যখন তো সিন ট্রাভেল ওয়েলফেয়ার মিনিস্টার মালায়া থাকা আপনি তো ডাইরেক্ট সাজাসিও না না রকম সাংতো জংতাই রিমালিয়া আপনি যে সিগাঙ্কা রেনাইনি সাই দংনি আপনাকে সাও নং না সংতাই রিমালিয়া নর দতনা তিপামা থানা মাং বুদ রুই সরকার তো খানে অমসকে কুতুখা जों সানান মতন লিয়া হাজার বরমনা সিনি মিনিস্টার বা হাইপেন जों সিনি খানি যে খাখামু পায়াঙ্গে जों तिनि मा साखा तान बागे हिमाले बरकम हाके सावो उनका सिनी फ्यूचर तांगने बा कारण जों जारा तारा ताबु जे सर्टिफिकेट माया जतन मास्टर डिग्री कमप्लीट मामंसी मास्टर डिग्री कमप्लीट फानसे मेरिट बिसत लांजांने दं तारमाने जों मानसुगो जों हाय तिबारासनि बिसिंगो जोंबो खरकसा सोंजारनो बिसिंगो कुसु लेभेल सगजाखनै खाखलायो हमसुक बायसे सिनि हासनि तिबारास हामखालाय बेदे आमसके थङै दं के ए गुबुन बरक रक बायत थंजाखिना जतन साइमानु गाबोन बागै जों जयावैनो जों प्रटेस्ट खालाय दङ हमसके जों थंजांमानुगै जों आसुगै दंलिया जों साक जों सिनि बरक जों एयारलेस खायखेजेना जों सिजाक जागै जों खरांथि सायाखौ माइसायना साब खरांथि सानाय हनै जों दाक्स जते खरांथि से दङ बंनि ट्रेभेल वेलफेयारनि बा बंनि सामुं दांबतम सायांगै ताइ जों तो रां रिमेया जोंनो रां रदिनि साके जों तो सार्टिफिकेट मालिया जों थैयानि पाला थैया सार कोन ताइकोन लामा गरै एबा जों ताइ सामुं खाइ माने सिना कोर्स न खाइ कोर्स कमप्लीट दंमानि जों सर्टिफिकेट तुइ फाइने मत सिन थानि फान करै कारण सिनि आसके रां गोबां ते बिसान कसाजा आम बागै जों तिनि अर बुबाग्रानि तुइदुल मुं बाय जों तिनि बुबाग्रा मालायानि फाइजा ताइ सिनि सीएम सार bo जोंनो मालाय जोंनो गाहनो रेसपन्स रका ताइ सिनियो जों जानो बरक जे मानसा बरक काहकने बा जों सल्व खायनि चेष्टा खायनि गे रांखे खरगो बुसकै ताइ पेन्डिं दं खंके टोटल बुसक रकानो टोटल जों ताक जत बरक बाय जों कम्युनिकेशन खायमेयाखौ बाक्सा अब इन्स्टिट्यूट बेस रांनि फेलायम दंके ताव एभारेज दङ 63200 के दङ नेके जों सिनि जे समय कम्युनिकेशन फाइमेनि रां प्राय 34-35 लाख रकाउन ता के बाक्सा के तो प्राइवेट स्कूल अब जब खाने नांगमा बागै बाक्सा राबार रावै बा बन्डन नावै वाक फालै अमा के जात्रि पर नक जे सम्पत्ति दंमानि न रेन रुइ फालैपा न सर्टिफिकेट ना खासिनि खाबो फां करि बागै जों गसैमा दं गे खनामानि बसकांनि तालगो नरगनि टेटनि एग्जाम बोर्ड तुरनाय हिनि नरक खनाव अंके नरगनि ताबुकसक जरा बीएड नि सर्टिफिकेट मायाखौ गाबरक बाहाय के रैदा मानो बाहाय न आबरक जों तो अब सिनि बिसकांनि सेप्टेम्बर 14 सिमि टेट एग्जाम गे टेट एग्जाम आसना बागै मार्कशीट तो नाया फियाबा टेट एग्जाम नि साब रिजल्ट नि साब ताकासिन बिसिंगो न गासै जानाय दुकिनि बिसिंगो न जों मार्कशीट नाङै थांगो गाबरो जदि जों मार्कशीट मायके जों आसुबो आसुगै बाक्सन माने जों बिएड फरि जायगा जों थांखिनाय आम बागैनो जों एग्जाम नि सिगांनो सिन मार्कशीट न नांगौ नि खाखलायफ्रा